Hello everyone, welcome back to the channel. This is Tim with video creator. लोगोफोर आं दा दंफैयो धोनस्रिघाटनि मोनसे गामियाव आरोना गामि नामखौ बावबाय आङो ओमफ्राय दा मनिसा मोनानाव दंफैयो आङो थाइजौ जानो नागिरदों आरोना नै लेमगासिनो मनिसाया थाइजौ मनिसा एक्ट्रिसा लाजिदोंनो ओमफ्राय केमेरामेना मनिसा बिब' देरसिन बियो ओमफ्राय नैथिं दंबावो आरो सानै नैबेबो बिब' एखे बयनिसिमबो देरसिनसिन आरो बियो मा नाम मोनलाय नोंहा सुस्मिता थाइजौ जानो नागिरदों जों दा नै थाइजौ खाजि थाइजौआ गोखै नङा बिसिना माने आंखौ थाइजौ जानाय नुयो नालाय बिसोरो ओमफ्राय चेलेन्ज नांनो लेंहरदों आरो मा होनदों नैथिं सासे फैबावबाय थिखादार बाबु जोंहा मालिक हिनजाव मोननो रोङाखै बिथाङा सोरबाफोर ज' जायोबा खोन्थाहरबानो जाबाय सिंगेलसो जों दा लेमबाय नै आं गोदैसो बायदि मोनदों थाइजौखौ एसे नायनानै रस जानाय नां गोखै गोदै ना गोदैयानो टेस्टि ओमफ्राय गेसाव आरो थाइजौआ मोजांनिया महरा मोजां आखला आं जानो जाबाय सायाव मोजां सिङाव बिदि जायो मानसिनि गोसोआबो बांद्राय समायना सिख्लाफोरखौ लाजाया लोगोफोर नङा खायफा माने मोजां जों दा थाइजौ जानो नागिरदों लुगैना दे सिख्लाफ्रा माने थाइजौ जानाय नुबाथाय बिराद जानो लुगैयो खायफाया ओमफ्राय आं दिनै जानो नागिरदों आरोना दाखालिबो जाखांबाय हामफेया जाबाय थायो जोंहा गारख'नासो फैदों आङो हामफेखौ स्रोदनो नै एम्फौ दंलायो थाइजौआबो मोनायावसो जानांगौ ओंखायनो नैलाय मोनायाव सोर जायो होन्दोंमोनथाय बांगालफोरा ना मायाबा हारसाफ्रा जायो बे एम्फौ जाबा जे उदैयाव मा जागोन ओमफ्राय जेबो जाया भिटामिनसो जाया ओमफ्राय मानो इसां मोजां थाइजौ बायदि गेसाव खामानि गैया थाइजौआनो बेखौनो जानो लिंहरदों आंखौ थाइजौखौनो आं लिंहराखै मा थाइजौ जानो थाइजौ जानोबा फै जाबाय जों जाखांना फैसो होनदोंमोन आं जों जानासो बावैसो बोरैसो गोमोन गोजा थाइजौआनो माबा लरायनाय माबानिसिम लरायनाय नङा नंनायालाय माने एखे होनथारदों बिदा फंबाय नुखादोंथ' बिदा फंबायखाना बोरायबाय सिब'आ हिनजाव मोननो रोङाखै बोराय नामा हिनजावखौसो हिनजावखौ लानो लाजायो नामा फैसा गैयाब्ला कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर लाबाय थावो गला नोङो हाजारखि गाबख्रावबाबो सिख्लाफोरनि गोसोआ नैबे होननानै बुंग्रांगौ दा नायनानै दोनखाबाय नो आदैया बाब फैबाय दं बे लामा होथेजोब्बाय आरो ना टिउजालियावनो दोनगोन खिन्थागोन इउटुबारखौ नायनो फैदों थांगोन आरो इयो एलाय खिथानो जायाखै मादै नोंसानिसो बे नानिया ए मालाबानो गिदिर जाथारबाय माथो हा दासो एसे बावबाय आधा घन्टासो जाबायदां हाबायाव फैनायानो नोंसोर गामियाव थाइजौ जानो नागिरदों नै नोंनिसो फन फैदों माथो हिनजावासो लादों हिनजाव ओइ नै भैरबकुन्द दैमु गैया जाहानाव फैयाखैलै होमबा जाहानाव फैगोन होनना मिथिखानानै होमबा फैयाखै होमबा जाहानाव फैयाबा सोरनावथो थांगोन माने जाहानाव दं होननानै बुंनाया नै जाहानाव दं होनना बुङाखै मा होनदों दुगैगासिनो जों दैमायाव जाहानाव दंलै जाहानाव थाइजौ खाजि जानो नागिरदों खोनाबाय फैसा माबा मोननाय बानायोनो
भिडिअ कल हमलाय नाय मानबा भैरबकुन्दआव दं नामा भिडिअ कल खालामबासो जायो दानबाय मानसिमानिखौबो होखायो आं डाइरेक्टनो मा भिडिअ कल खालामनो आं फ्लाइट मड खालामदोंना नङा भिडिअ लाबाथाय नों फ्लाइट मड खालामाबाथाय फन फैना होबाथाय बेकार जायोना भिडिअ लानाया मिक्सार उनदों बानलुसो उनबाय मामाया उनखौ गावबागाव मावो मा एक्सरे जालायखो ओमफ्राय जोंना अबाव दोनगोन आगै इखौ लायथां बा खालायबोदो बेखौ दोननानै आंनि खासि माथो आं लाबोनो होननानै सामब्राम पियास माने होलायलायो बेना थाइजौ खाजियाव सोरखौ नुफेरा देलाय पियास होना जानाय थाइजौआव गोखै जायोलै आरो नै हालदैबो जाख्रुब्रा नुखादों मानसिखौ नायनानै जाया गोखै र' टेस्ट नायनां लुगैना दै लोगोफोर जादो नोंसोरबो नोंसोर बारा फानलु गोसा जाखायालै न' जानो लुगैबायदां नोंसोरो नै फानलु गोसा नांगौ माने आं जानायखौ नाय नों जाला इदि हागोन ना हाया हाया नै जोंनाव मा होनो आदा इउटुबार फैदों मा ओमफ्राय नै मा नोंथांमोना दासो थांगोन नै इउटुबारा फैनानै थाइजौ खाजिबो लोंबावो अयथासारखा आरो इमान मोजां इउटुबार मानसिफ्रा बिराद एटिटिउड गोनां सानगोन आरो ना ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां आरो थाइजौ हाबावोसो नोंहा जोंनाव फैना हाफैलायबावदो ना इमान मोजां नै ओमफ्राय नायग्राफ्रा इउटुबार फैनायखौ नायफैदो आरो बिसोरो माराय फैद' थाइजौ खाजि जानोसै इदि सानसे नामा नङा दहाय बायखादोंमोन ना बियो बायखादोंमोन जे दंफाङा लरायब्रबबाय होनबा दसेनो ना इदिनो खादांलै इदिनो खासो बेखौनो होनदों बारा दुरबल थै गैयै जोंखौ जाला नोङो जोंखौ जाबावनोसै आंबो लोङो आं बाहाया दै लोंना थाइजौ जानानै आं लोङो आं हाया खारनांगोनबो आं गोसा जानो हाया मन्दिराव खारनांगोनबो आं गोसा जानो हाया खिन्थु बिब' बिनानाव सोरखौ बिब' होननानै सिनायगोन नोंथांमोना नै कमेन्ट खालाम सोर सासेया बिब' दे 2 years gap 2 years ना थाइजौसो नै आं दोनफिनबायलै आब' सेस मोजाङानो गैया गेसाव गोजा बिराद हाख्लाबबाय जोंनो माबानो संख्र'नो साना बेफारि जादों नै साना बेफारि जानो हागोनलै माबायाव अरां कलेजनि बै हाबग्रा गेट खाथियाव जि नांखागोन नांगोनथ' आरो सिख्ला मानसि फानबाथ' माने सेंग्राफ्रा मेरला जाफैगोन ना साखिनायदो जादोंना जायाखै मा संख्रि होदों दा गोबाब र' आं एसे टेस्ट नायनि आं नायाबा जायाना गोदै होनसै दां बिसोर बिराद जानो लुगैदों दायो जानला नांबावगौसो माथो संख्रिया नोंसिना गोबाबदां मिलायाखै नै लगायनायानो जाखायाखै साना बेफारिथ' बेसे माबाखौ होबाव बानलुखौ एसे ना बानलु गोसा जानो हाया हो बानलु गोसा हो बानलुआबो अयथासार बानलु गोसा होबासो थाइजौ खाजि जानाय बायदि मोनो ना खै थाखा थाइजौआ
प्लेटसेयाव प्लेटसेयाव 20 टाका बारा नङा बारा नङा 20 रुपया लकेल ओमफ्राय सोरबाफोर जानो लुगैनायफोरखौ मा होनगोन माने जानो लुगैबा मायाव अर्डार खालामबा मोनगोन दे बुंदो माने बेखौ डिमापुर मा होनो ए क्लिप माबाया होनदां मार्केटआ मेस'आव ना फ्लिपकार्टआव ना बियो एप्सआ एसां खमनि साननाङा बियो मिन्ट्रानिफ्राय फैगोन बा मिन्ट्रायावसो डिमापुर वेबसाइटआव क्लिक खालामबानो जाबाय आरो ना एड्रेसा डिमापुर डिमापुरनि सनापुरि डिमापुर माबा खालामदो अर्डार खालामदो आं डिसक्रिपसनाव माबाखौ होना दोनगोन लिंकखौ थाइजौनिखौ बियो 20 टाका प्लेटआव 20 टाका फैसा लाबोना लाबोयाखै नोंसोरलाय बाखि सोलिया खिन्थु बाखि गैया सासे दहायनो जि मिनिगासिनो नै एक्ट्रेस होनो बेबो सोर जानो जायाखै गोखै ना गोदै जेबो गैया ए सर 20 टाका दे खिन्थु गोथाव नङाबाबो दे जाब्रा गोथाव गोदै ना गोखै गोदैबो गोखैबो खैरोम दैरोम बेफार थाइजौ बेफार होननो गैलानो माथो थाइजौआनो गेसाव जाजोब्बाय नै सासे फैबावबाय थाइजौ जाग्राया गैलानो नै थाइजौआ नों नांला थाइजौ नांला थाइजौ लाबोदो ओइनो खैयाखैनो नै बेनाव हाथायाव